हेलौ लोगोफोर, माबोरै दङ नोंसोर गासैबो? आं दासान्दि बिराद मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङैनो दं होननानै। मा होनना बुङो, जोंहा आइमोना आदैजों आइजों आगसा लादों आरोना लाथा एम्फौ। मा होनना बुङो, बे सिखिरि ओंखारजोब्बाय आरोना, बिदै दैनो जासिगोन आरोना। जा मोजां नुदों नायलाय लोगोफोर, नै इदि बाना थाबा जा मोजां नुयो। बिदै दैनो जासिगोन आरोना लोगोफोर। मा होनना बुङो, सिखिरियाबो ओंखारजोबाखै आरो ओंखारबावनो दङ। आंथ' सिगां मिथियामोननोखा माबादि जायो लाथा एम्फौआ, माबादि ओंखारो। नै दासो मिथिदों आरोना। बे नुनाय फिथोबखौ लाखिना दोनदोंमोन आरोना, जिराखैमोन। नायलाय लोगोफोर, बन दाननायाव जा डिस्टार्ब इदि जना थाखायो आरोना लोगोफोर खाथियाव। दहाय खिथिनाय सालुजों बिजों एखेखानो। नै लोगोफोर नायलाय, खाथियाव रावखौबो फैनो होआ आरोना, फारां फिरिं नायबाय थायो। नै लोगोफोर, बिथिंजायनि न'आव बस्था गैया जाबाय, माने बार फैबा बायहां बायहां। ओंखायनो बाबाया बिथिंजाय मा होनना बुङो, खिरखिखौ थिं होथेदों आरोना। बार अखा फैबा माने हाबसोनो हानाय, इदि थाथ'नो हानाय होदों आरोना। हारसिंखाय माने आंखौ एसे हमफानो होदों आरोना, ओमफ्राय आं हमनाय मानसियानो माने भिडिअसो बानायबाय दं आरोना। नै बिथिं गालिबो होगोन आरोना, बै सायाव एसे थुख्रा हास'ना होनो गोनां जादों आरोना, मिलाया थिंनि जखाया। ओमफ्राय बेयाव थुख्रा थुख्रा हास'ना होगोन आरोना, थिंआ थोयैखाय माने इयाव होगोन आरोना, बेखिनियाव। ओमफ्राय बिथिंजायबो होगोन, नैबे थिंखौ। थिंआ इथिंबो होजाया इथिंबो होजाया, माने इनिखाय ओरै गोलाव होनानै हास'बाय आरोना। बे हास'नायखौनो बै सायाव होगोन आरोना, बे खना खनायाव। बे हास'नाया नैबेमोन आरोना, बेखौ गेजेराव हास'ना थुख्रा थुख्रा खालामना जइन खालामना होगोन आरोना। मा होनना बुङो, जोंहा गरसेया थाइबाय नै लोगोफोर, सोरबाफोर जानो नामा? बिराद मोजां मोजां थायना दङ सायाव, नायनायानो जायाखैमोन, दिनैसो नायखादों आं। सायाव बिराद मोजां मोजां जाना थायो, ओमफ्राय खानो थांबा गोमाना होयो, माने रानाय गैया आरोना, इदि गोरलै गोरलैल'। ओमफ्राय रानायखौसो नागिरो आरोना मानसिफ्रा। जोंहा कालुआ बारदावखांलायो आरोना, थिं दोनायखौ मा गाबदों होननानै नंलायो खोमा, मानसि बायदि बारदावखाङो एकदमबारे। मा होनना बुङो, जोंहा कुटुनि फिसाला मानैखौ इदि दोनदों आरोना, कालु आरो सालु। नैबेखौ कालु दोनदों आरोना, ओमफ्राय बै मासे एसे बिमानि कालारखौ सालु दोनदों आरोना। माबादि जादों नामा लोगोफोर, अननानै खोन्थाहरदे कमेन्टआव। बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर आं बामनानै, नायलाय जि दल' थाखायो, माने जा मोजां नुखायो नायलाय। बेखौ कालु दोनदों आरोना, बांद्राय बुद्धि गैया बियो, माने दल'ल' थाबाय थायो। ओमफ्राय बै मासे बिराद सालु आरोना, ओंखायनो बेखौ सालु दोनदों। बिमा फैबाथाय माने खारखाबोखायो आरोना, बिराद सैथान। बे मासेनि सायावसो उन्दुना थायोदि, बिमा फैबा मिथिखायो आरोना, खारलांखायो। बे मासेया एसे रोंद्राया आरोना, कालुआ। बिमानि कालारजों एखे आरोना, नैबे एकदम बिमा बायदि नुखायो आरोना, माने नायलाय। मानसिया इदि बामबा बिराद मोजां मोनो आरोना। एसे खारनो हानाय जाबाय लोगोफोर। नायलाय लोगोफोर, कालुआ जि दल'ल' थाबाय थायो, ओमफ्राय बै सालुआ फारां फिरिं नायबाय थायो आरोना। नायलाय लोगोफोर, थिं हमनो होनाया आङो नायलाय भिडिअसो बानायबाय थाबाय। हारसिं गाखोथावा, माने दोथावाखै आरोना, आं गाखोनोसै आरोना लोगोफोर। बाबानो हमफाना होबाय आरोना आङो, दोखांबायनो नै। नै लोगोफोर, जोंहा दैया खारै जाबनायदों आरोना। मा होनना बुङो, अखा हानो नागिरदों, बोथोरा बोरैबा जादों, ओमफ्राय माने प्लास्टिकजों खोबदों आरोना लोगोफोर। नैबे माथा, खारैनि माथाखौ माने माबायाव खोबनांगोन आरोना। मा होनना बुङो, अखा सिबाथारनाय माने गोबाब गैया जायोनो आरोना खारैया।